आं फायै नुकमानि प्राय सिनि दन बक्सु नि सलाइसे म kaham नै आं नुक दंगो तामोनके आनि बिसिनि नमो काइसा इंलिश मीडियम स्कूल ते प्रिंसिपल न बलाय हामबाय मारुओ सिनि चेराय रकनो काहामके नायकानि खाय कॉर्पोरेट खाय फोरों तंगमानि बागै जेमन नंनि चेराय रकनो सिनि प्रिंसिपल कॉर्पोरेट खाय माहाय नरक बो प्रिंसिपल टीचर्स रक बाय कॉर्पोरेट खलायै नंनि चेराय रकनो मा फोरों मा परिनाय आनि चेराय बो नार्सारी होइते न ताबुक 12 जरा इंलिश मीडियम न परि दंगो आबोनि बागै आं खूब हामबाय मारुओ सिनि बाबू प्रिंसिपल न बो स्कूल खुलकमानि बागै इंलिश स्कूल परीक्षाय चेराय रंगनि डिसिप्लिन अनेक गाहाम मा तंनाय बांला स्कूल परिनाय चेराय रकनो नरक नुखना बंनि ड्रेस आलादा आलादा इंलिश मीडियम स्कूल काय क्लास कायसा ड्रेस कायसा नायथतक बंगो ते डिसिप्लिन अब फायो चेराय रकबो बुजिओ बंनि स्कूल बाहायके माने डिसिप्लिन न तन्नानि आबो स्कूल नि मास्टर काहाम के न साइमानो अबोनि बागै न गार्जियन रक बो कॉर्पोरेट खायना नांगो उसुक चेराय चेराय न बरक नायकानि खायै डिसिप्लिन न तुनानि नरक गार्जियन रक खाय स्कूल रिहरो ओंखायनो पाय थांगो मास्टर 2-3 घंटा 4 घंटा बरक बाय तंनानि आं खाय तंमाया आं आनि चेराय न पुइला नार्सारी फोरोंफ्रु आबो केचे मेचे बखरक से मिहिमै थांगो अबो न बाहायके मास्टर धैर्य खलायै नं चेराय न परि तनो अबोनि बागै न आं न कयनाय अरनि टीचर्स प्रिंसिपल बाय नर कॉर्पोरेट खाय नं चेराय न परि नानों थुन ते कायसा चेराय रंगनो सुरु परि मान बाङै सिमि सों स्कूल होया ओ स्कूल निनि म्यूजिकल तंगो गेम तंगो बंनि जा टैलेंट तंगमानि मास्टर नायै बरक न फोरोङै तंगो केबो गेम थांनाय सुरु परा बाया गेम बायबो ताबो अनेक सार्भिस खलायमानो नरक नुखना ताकलाय सिनि खुमुलुं एडिसिओ तामि त्रिपुरा आइडल हनै नरक नुखना आरो फर्स्ट प्राइज खूब संभव 1 लाख नायदे बपरा मानथुन मानियाथुन बिनि सामु नि टैलेंट बाय बो 1 लाख रां मान थांका अबो हायनो सुदु परि मा बायसिमि सों रां न इनकाम खायनिया गेम तंगो बिनि नुकना नरक आं जे साइमा मानि मते इंटरनेशनल क्रिकेट थुंतानि खरकसा मेट्रिक फेल दंगो बिनि बुमुं बक दंखां बिनि बुफा पुलिस हेड कांस्टेबल दिल्लीनि नायदि बो मेट्रिक फेल छै बिनि टैलेंट क्रिकेट थुंमानि बिनि थानि तंगो अबन बागै बो इंटरनेशनल गेम थुंगै बुमुं खलायका बिनि बुमुं आंखिजा पक दंगो बायदि नरक आं साइमालिया ओंखाय ते चेराय रकनो जेकुनु खायतानि बिसि बादारि नाया चेराय रकनि ताम टैलेंट दं अबो गार्जियन रक नायना नाङाना सुदु नों परि दि हिमा बाय प्रेसार मा बाय या बर गेम थुंफ्रु गेम मथंदि गान रोजाबफ्रु गान रोजाबदि परि ना तो नांनाय न परा करै सों अंधकार लेखा परा करै किसु करै लेखा पराबो नांगौ जों कक्स माय आंखाय सिनि ताम तंबा साल तंबो करै ताल तंबो करै अबन बागै सिनि अनेक दरकार लेखा परा नांगौ आं सारा भारत गरि फायका
boi train English sanai rok bo phaio sung to English maya hai para sung buji angke to andokar sung borok English sakai sing Hindi masao Bangla masao obo haita engkai obon bagino oro je pori tongnai cherai rok ni guardian rok nang teisa koinai norok teacher rok bai corporate khai kaham khlai pori ri thana ningpun asok sawino ani tini kisasa kok samani mutaka hambai